morning guys. Noi ang dunia ko. Nakasuko ko ito noi. Yung mana suko kalau no yung mana ekto mana taiga mana tua dunia yang tim mana sa tanang bayo. Dunia na ito anda di aray tengko dekat sigo mga na ito ba. Good girl, yaw apa ya buana salai bejo au kulit khanai. Bejo kholai mabri karna. Good girl, yaw apa ya buana salai bejo au kulit khanai. Bejo kholai mabri karna. Allah horse megun mada. Sarang slap menai jo beda. Noi orsaigasiनो आदा सासेया नै सासेया ओमफ्राय माखासे सिखाराखै नै सासेया बे जाबाय ओंखाम संग्रा रुम नै बे सासे ओंखाम संगासिनो दं नै ओंखाम संनानै बोरै मोनदो आसोल ओंखाम संनानै बोरै मोनदो मोजां मोनदो ना नै बे जाबाय ओंखाम संग्रा रुम बे ओमफ्राय बे उन्दुग्रा रुम बे आं बाहेरनिफ्राय देखायसिगोन मोजाङै नायलांबानो जाबाय नै एकदम माने मा बुंनो एकदम हाग्रा गोजौआवसो दं एकदम हाजोआवसो दं नै ये जि लामग्रा नै जों थानाय रुमा एकदम माने जिबायदि खस्थ' थानांदों ना नायलांबानो जाबाय नै आं सिङावबो देखायगोन दा सिङावबो नायलांबानो जाबाय आयौ खाथेनाय दं माथो ओइ माखासेया सिखाराखै नै बिथिं माइरं मैगं थाइगं दोनो बिथिं नै माखासेया सिखाराखै नै बे दन्दा मोख्रा एक नम्बर मोख्रा No, जा राजा जा जाया नों लाबनायखौ आं जाया नों होनायखौ जाया नोंनिया गोथाव जाथारा जानोबो जालों आं जागोन बाजि लाबनायखौसो जागोन बुवा दाब्रा होलांथारबाय जाया होनबाबो संख्रि बानलुआनो नाङाखै एख' गोथाव जाथाराखै जाया आं